खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी खयला मैला ओनसोलनि रायजो राजाफोरनो बिटिआर सरकारा हानि फोरमान बिलाइ राननानै होदों। बिटिआर सरकारा हा हुनि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनो रादाय होबोनाय बायदिनो सुस्रांनानै होबोगासिनो दं। थारैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव हा हुनि हाबाफारिया जौगागासिनो दं। थांनाय माखासे सान सिगां निसिमा बियाबाव हानि फोरमान बिलाइ रानना होगोन होनना रादाय होनाय बायदिनो दिनै 3028 नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ रानना होदों बिटिआर सरकारा। नंगौ चिरां जिल्ला 16 नं निसिमा बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनि रायजो राजाफोरनो प्रमद बर'नि खुंथाय गोहोआव थानाय बिटिआर सरकारनिफ्राय दिनै गासै 3028 नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ गथायनानै होदों। मख'नो गोनांदि बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर सरकारा 4 बोसोरावनो गासै 3,25,000निबो बांसिन सुबुंनि एबा नखरनि हानि जेंनाखौ फोजोबनो हाबाय होनना खौरांनि गेजेरजों फोरमायदों बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। बे हानि फोरमान बिलाइ गथायनाय हाबाफारियाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी एमएलए निर्मल कुमार ब्रह्मजों लोगोसे काजलगांव फरेस्ट डिभिजननि डिएफअ कुन्जन बसुमतारी इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोर आरो 4,000निबो बांसिन रायजो राजाफोरा बाहागो लादों। बिटिआर ओनसोलनि मोनफ्रोमबो बियाबफ्राव हा राननाय जायो। फिन आरोबाव खैला मैलानि बाजाराव नोंथाङा खैला मैला ओनसोलनि रायजो राजाफोरनो हा राननाय मा फोरमायगोन? मानगेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल सरकारा थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ मावनो हायै खामानिखौ जोङो मावबाय। बिपिएफनि दिनाव 1,623 मानसिनोल' हानि पाट्टा होनो हादोंमोन। जोङो 4.5 बोसोराव मानगेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल सरकारा 3,25,000निख्रुइबो बांसिन मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबनो हाबाय। आरो दिनै जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट राननाया सेकेन्ड फेज जादों। थांनाय फार्स्ट फेजआव जोङो 32,000 मानसिनो हानि लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ होनो हादोंमोन। दा जोङो सेकेन्ड फेजआव 14,000 नखरनो जोङो हानि लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ होगोन। दिनै जोङो सेकेन्ड फेजनि नैथि सानखौ जागायबाय निसिमा हालामनि जोंनि खैला मैला ओनसोलाव। बेवहाय जोङो दिनै 3,028 नखरनो हानि पाट्टा होनाय जागोन। माब्लाबा जोङो माखासे बाइकफ्राव खोनानो मोनो हाग्रामा महिलारि सरकाराव माखासे हा राननायनि बाथ्रा बेसेबां सैथो जागोन बेसेबां सैथो जागोन? हाग्रामाया जे हा राननो गोसो गैया, जनसाधारननि समस्याखौ समाधान खालामनो गोसो गैया, बिथांनि थांनाय 17 बोसोरनि मावनायनि गेजेरजोंनो हमनो हायो। आरो बिथाङा थारैनो रायजो राजानि हानि जेंनाखौ फोजोबना होनानै गोजोन आब्रुथि गोनां समाज दानो आरो जौगाथाय मोनसे बर' हारि गेरेमसा महर होनो नाजानायमोनब्ला बियो गावनि बिहावनि मुङाव 3,000 बिगा रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान बानायनाय नङामोन। बेनो मोनसे उदाहरन। आरो बिथाङा मोनसे बाथ्राखौ दिनै गावनो गनायनानै लानो गोनां जादों जे गावनि दुरन्धर आखुथायनि थाखायनो बिटिसिआव अनलायनाय गैयै, गोजोन आब्रुथि गैयै, गावजों गाव सोमोन्दो गैलायै मोनसे समाज जादोंमोन। दिनै हाग्रामाया जोंनि दैदेननायाव मानगेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गोजोन आब्रुथि गोनां, सान्थि गोनां समाज दानो हानायखाय, गासैबो जाथि जनगोष्ठीया गोरोबनायखाय बाइक लानानै हेलमेट गानालासिनो दिनै सान हर गिदिंलाबायनो हादों। सिगाङाव आं दाखालिनिफ्राय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंगासिनो दङ। आङो मानगेदेर श्री प्रमद बर' बिथांनिसिम, जोंनि पार्टी हाइकमान्डनिसिम गांसे आर'जलाइ होदों। बे आर'जलाइया जादों देबेरगाव समस्तियाव बिपिएफनि बिजाथि हाग्रामानि एगेन्स्टै गेलेनो थाखाय, बेरेखायै बिजाथि होनो थाखाय आंनि अनसुलि बिसिनि मुङाव आं बिदों। जुदि जोंनि मानगेदेर चिफ बा हाइकमान्ड बिथाङा जुदि मानियोब्ला आंनि अनसुलि बिसिया जे देबेरगावआव इउपिपिएल दोलोनि बिजाथि जानानै गेलेगोन बेखौनो बिथाङा फेजेनग्रोथों। नोंथांमोननि सरकारा आथिखालाव बेसेबांसो हानि हा पाट्टा राननायाव जाफुंसारदों? गासै जोङो हा पाट्टा एलटमेन्ट आरो सेटेलमेन्ट होनाया 25,000निख्रुइबो बांसिन जाबाय। बिपिएफनि दिनाव 1,623 होदों। जोङो बोसोरब्रैयाव 25,000निख्रुइबो बांसिन होदों। गासैबो हानि जेंना, जेरै फरेस्टआव जोङो 32,000 32,000 होदों, रेभिनिउआव जोङो 25,000 होदों। दा जोंना 14,000 रेडि दंबावो। बेफोरखौ नायोब्ला बिसोर आरो जोंनि गेजेराव बिराद डिफारेन्स दङ। मथा-मथि जोङो जुदि 15 आगस्टनि उनाव जुदि एमसिसिआ जायोब्ला 15 तारिखनि सिगाङाव जोंहा फोथायनाय दं इसोरा जोंखौ अनदों, आशीर्बाद होदों। नंखायनो बे साननैसोनि गेजेराव जोङो 40,000निफ्राय 60,000निख्रुइबो बांसिन मानसिनो हानि पाट्टा होनो हागोन। प्रमद
बर' बिथांखौ फेजेननो थाखाय बिथांनि एगेन्स्टआव बिथांनि जुडिसटियाव माब्रै साबासो केन्डिडेटआ गसंगोन नाय सान्थि आब्रुथि गायसननो हानायनि थाखाय दिनै बैसाग दानाव जेरै दै उजान जाबा ना खुरसाफ्रा बारल' मोसायो रंजायो बेफोरबायदिनो रंजानाय फैदों आरो जों माने देरहासार जानो हादों माबोरै देरहासार जानो हादों जोङो रियेल डेम'क्रेसिखौ जों गायसननो हादों जायनि जाहोनाव साफ्रोमबो मानसिया बाथ्रा बुंनो मोन्थाय मोनदों जायनि जाहोनाव साफ्रोमबो मानसिया सैथोखौ सैथो नंखायखौ नंखाय बुंनो हानाय पावारखौ मोनदों बेवहायनो जों देरहासार जानो हादों बेनिखायनो बयहाबो समान मोन्थाय दङ फै जोङो वेलकाम बानायो जेखि राष्ट्रीय दलानो जा आन्चलिक दलानो जा फै जोङो बेवहाय जेब्लायबो राजि नाथाय मोनसे खोन्थाया सैथो दिनै बर'ल' नङा गासैबो जाथि जनगोष्ठिया प्रमद बर' बिथांखौनो मोनसे अल्टारनेटिभ वे हिसाबै गनायनानै लाबाय बेवहाय जि पार्टियानो फैयाथों मानो बियो जोंनि इउ पि पि एल दोलोनि थाखाय फेक्टर नङा